गोजान जायगायाव थांनानै मोजां मोजां सिख्ला नुनानै आंखौ दाबावहैदे सना। नों बेबायदि खोथाखौ मानो आंनि सिगाङाव जावले जावले बुंबाय थायो? आंहा नोंनि अनगायै आरो सोरथो दंबावो? नों एसे बुजिसना। आं गोजानाव थायोबाबो नोंखौ आं थैबाबो बावनो हानाय नङा। आङो बारा गोबाव थाहैगासिनो। आङो अनलि 2 मान्थल' थायो। नों आंखौ बे जायगायावनो लांनो फैफिन। आङो नै एयारपर्टसिम सहैबायमोन। आं गुवाहाटि एयारपर्टसिम सहैबायमोन। नों आंखौ लांफैनो होननाया फैबायना? नै आं दासो देलायखांदों, थांगासिनो दं। नों नेबाय थाखो। हारसिं फै दे, लोगोफोर दालाबोफा। आं मानोना नोंखौ जा गोसोखांदोंना, बोदोर जादों आंनि गोसोआ। मानोथो एफा गोबाव जाया नों? बेरायनायावनो गोबाव जाबाय। जाबाय, फदो थांनोसै। दा टाइमाबो थोनाय नङा। थद'